खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ फाइनेलि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ 2025 मायथाइनि 134थि दुरान कापनि जानो गोनां फाइनाल बादायलायनायसिम सहैनो हाबाय एबा क्वालिफाइ जानो हाबाय। थांनाय सानखालि एबा मैया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो शिलं लाजं एफसीनि गेजेराव नारा-नाथा जुजिलायनाय जादोंमोन। सेमिफाइनाल गेमआ शिलं लाजंखौ 1 गलनि फारागथियाव फेजेनो आरो फाइनालाव मोनहैयो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ। मैया शिलंआव थानाय जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव जालांनाय सेमिफाइनालाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ फिन फाइनालाव सहैनो हानानै 2024 मायथाइयावबो दुरान कापनि चेम्पियन जानो हादोंमोन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ आरो फिन 2025आवबो बिथांमोना चेम्पियन जानो थांगासिनो दं। थांनाय 2024 मायथाइनि दुरान कापनि चेम्पियनाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआनो जायगा आवग्रिनो हादोंमोन, जेराव महन बागाननि हेंथायै। गुबुन फारसे दिनै 7 रिंगायाव DHFC थामहिनबा डायमन्ड हार्बार एफसी आरो इस्ट बेंगलनि गेजेराव नैथि खेबनि सेमिफाइनालनि बादायलायनाया कलकातायाव जागोन आरो दिनैनि जानो गोनां सेमिफाइनाल मेचआव जाय टीमा देरहासार जानो हायो बे टीमा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीनि हेंथायै फाइनाल मेचआव गेलेगोन। दा नोंथांमोना फाइनाल मेचआव सोर चेम्पियन जानो हागोन कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो बबे मोनसे टीमा बेसेबां गल होनानै बेसेबां गलाव देरहासारनो हागोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। नैथि खौराङाव दङ बिटिआर सोरखारजों खुंजानाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रिनि फिथाइ फोसावनायखौ लानानै दासान्दि गोबां आनजाद होगिरि एबा बिजाथिफोरा गनायनानै लानो हायाखै। जेराव थांनाय 17 आगस्ट खालाराव फरेस्टार 1आव गासै सा 84, फरेस्ट गार्डआव सा 330आ साख्रियाव सेलेक्सन जादोंमोन। नाथाय बेखौ सोंथि खालामगासिनो दं दि जेराव बिटिआर सोरखारजों खुंजानाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिथाइखौ फोसावबाय, नाथाय बेखौ फोसावनानै होआ होननाय नुवाखै जे जेराव जाय बिजाथिफ्रा सेलेक्सन जादोंमोन बिथांमोननि OMR एबा मार्कशीट काट-अफ बेखौ मानो उइदाउट दिन्थियालासेनो सेलेक्सन खालामखो, माबोरै सिदायैनो एपइन्टमेन्ट होनो हाखो बेखौ लानानै दासान्दि सोंथि खालामगासिनो आरो गोबां भिडिअ खालामनानै फोसावनायखौ नुनो मोनगासिनो थादों। बेराफारसेथिं थांनाय सानसे सिगां BCDC सेक्रेटारिनि पस्ट गासै सा 420 बिजाथिफोरा सेलेक्सन जायो। मैया फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव क्वालिफाइ जानो हानाय एबा साख्रि मोननो हानाय बिजाथिफोरनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय महापुरुष श्रीमन्त शंकरदेव अडिटोरियामाव एपइन्टमेन्ट लेटारखौ बिटिआरनि CM प्रमद बर' आरो MLA जलेन दैमारि बिथांमोननि नुजाथिनायाव एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होयो बिजाथिफोरनो। आरो मैया BTCनि BCDC सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिथाइ फोसावनायनि हेंथायै गुवाहाटीआव केस फाइल गथायदों। नोंथांमोना नायनो हागोन मा जाहोनाव दि कमप्लेन गथायदों। थामथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लायाव BPFनि आशीर्बाद रेलि जालाङो। आशीर्बाद रेलि हाबाफारियाव बाहागो लायो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया। बिटिआरनि CM प्रमद बर'खौ गोख्रों रावजों बाथ्रा बुङो हाग्रामा महिलारिया। फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL पार्टिया हाद्रि गुफुंगोन। जानो गोनां BTC बिसायख'थियाव BPFआ रावजोंबो एलायन्सआव फैयालासे हारसिङैनो सोरखार दागोन होनना दाबि दैखाङो हाग्रामा महिलारिया। BTCआव आंनो देरसिन होननाबो बुंबावो बिथाङा। लोगोसे बाक्सा जिल्लानि मुसलपुराव BPFनि रोजा रोजा मावथिफोरनि बाहागो लानायजों आशीर्बाद रेलि हाबाफारिया मोजाङै जाफुंसार जालाङो। बेराफारसेथिं थांनाय सानखालि BTCनि बारग'आव हाग्रामा महिलारिनि बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय नांगौ जानाय हेलिकप्टारा क'क्राझाराव सफैदों। जेराव हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरनो जेरैबायदि खोथा होदोंमोन बेबायदिनो दिनै बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव बिथाङा हेलिकप्टारजों दावबायगोन। मोनसे इनाय जाथाय बरसला बियाबनि सिङाव थानाय मिसमारियाव गुरुबान्दा पलिक्लिनिकनि बिगोमा EM अब्दुल रफिकखौ सासे नार्सनि हेंथायै आथोनारि गाज्रि खालामनायनि दायाव खानाय जादों। लाइमोन नार्सखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि खौरांनि उनाव जायगानि थागिबिफोरा गुरुबंदा पलिक्लिनिकआव ज' जादों, जाय थासारिखौ बांहोदोंमोन। सिगाङाव EM अब्दुल रफिकखौ नंखाय जोनोम आरो थैनायनि फोरमानलाइ बानायनायनि थाखायबो खानाय जादोंमोन। बेनि उनाव दायो फिन आरोबाव आइजोखौ माखासे गाज्रि सोमोन्दो खालामनायनि अजदाव बिथांखौ रायजो राजाफोरा दाबि खालामदों दि बिथांखौ थाबैनो गोख्रों आयेननि गेजेरजों राहा लानांगौ। आब्दुल रफिकनि हादोर बेरेखा खामानिया दासान्दि माखासे लोब्बा दंबावो, बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया जागायदों। कंग्रेस पार्टिया 2026 मायथाइनि आसाम आयेन आफादनि बिसायख'थिनि थियारियाव मख'जाथाव हाबाफारि दिन्थिदों। मैया कमलपुरनि अकुरुआव कंग्रेसआ आबादारि हाबाफारि दिन्थिफुंदों। पार्टिनि गोबां गागि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव मोनसे आफादारि जथुम खुंनायबो जायो। बे मख'जाथाव दि
कमलपुर बियाबाव कंग्रेसनि मावफारिया बावैसो सिगां मख'जाथाव महरै बांदों। गासैबो कंग्रेस मावथिफोरखौ खौसे खालामनो आरो पार्टीखौ सिगांथिं दैदेनबोनो थाखाय जर'खा राहा लानाय जादों। कंग्रेस पार्टीनि गुदि थाखोखौ गोख्रों खालामनो नाजानायनि गेजेराव खुंजानाय आफादारि जथुम्माया पार्टीनि गुदि थाखोनि मावथिफोरनि गोसोखौ थुलुंगा होनाय दिन्थिदों। उख्रुवायाव मैया मोनायाव खुंजानाय आफादारि मेलाव गागि दैदेनगिरि मदलिबुद्दिन आहमेद, कामरुप जिल्लानि आफादगिरि प्राणजित चौधुरीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। सान आरो हर मोननैयावबो बेबादि आफादारि जथुमफोर खुंनानै पार्टीया फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय मोनसे मावखान्थि थियारि खालामनायाव गोसो होदों। बेनारनि लक'म'टिभ वर्क्स थामहिनबा BLWआ भारतारि रेलवे ट्रेकफोरनि गेजेराव गिबिसिन बोखारनो हानाय सानखौराङारि पेनेल खान्थि फसंनानै गोदान थांखि लादों। उदांस्रि सानाव जेनेरेल मेनेजार नरेश पाल सिंहआ बे फाइल प्रजेक्टखौ बेखेवदोंमोन। बे मावथांखिया BLWनि लाइन नाम्बार 19आव रेलवे स्लिपारफोराव बोखारनो हानाय सानखौराङारि पेनेल फसंदोंमोन। हादोरारि बिरोंदामिनजों महर होजानाय बे खान्थिया रेलवे थांलाय फैलाय हेंथा होआजासे पेनेल फज'नायाव खाबु होयो आरो ट्रेक खालामनायनि समाव गोरलैयैनो बोखारनो गनायथि होयो। बे हाबाफारिया भारतारि रेलवे गोदान गोहोखौ बांहोनाय आरो बोथोर सोलायनायजों जुजिनायनि थांखिजों गोरोबलायो। जेनेरेल मेनेजारआ गाहाय मोब्लिबारि सिबिथाइ इन्जिनियार बारदा चौधुरीनि दैदेननाय हान्जाखौ बाख्नायनानै बुङो दि बे मावथांखिया सानखौराङारि गोहोनि बाहायनायाव मोनसे गोदान आयामल दाजाबदेरनाय नङा, नाथाय भारतारि रेलवेयाव सोमखोर गोहो दिहुननायनि थाखाय मोनसे गोख्रों मडेल महरैबो खामानि मावगोन। ट्रेननि भाइब्रेशननि गोहोमखौ बाङाइ खालामनो थाखाय पेनेलफोरखौ रैखाथि होनो थाखाय राबार माउन्टिं पेड आरो इपक्सी ग्लु बाहायनाय जागोन। पेनेलफोरखौ गोरलैयैनो बोखारनो आरो साफा खालामनो जाहाथे हायो। आथिखालाव बर' लाइमोनफ्रा नोगोराव थाहैनानै मा दिन्थिनो सानदों? बर' समाजखौ बबे लामाजों दिन्थिनो लादों? थांनाय सानसे सिगां समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों गुवाहाटी नोगोरमायाव थानाय बर' लाइमोनफोरनि मोनसे गनायजाथावै भिडिअ' भाइरेल जानायखौ नुनो मोन्दोंमोन। थारैनो बिथांमोननि नखर गैया नामा? बिमा बिफा रिलेटिभनि सुबुंफोर गैया नामा? ससियेल मिडियायाव फैनानै माखासे समाजनि गनायजाथावै राव बुंनायखौ नुवा नामा? साननाय गैया नामा बिथांमोना बेबादि हगारोब्ला जि समाजनि गुबुंले थासारिया बारगोन? जानो हागौ समाजारि बिजोंनि गेजेरजों नोंथांमोनाबो नुदों, जेराव बर' लाइमोनफ्रा गावजों गाव बुलायनाय गनायजाथावै राव बाहायनायफोरखौ नुनो मोन्दों आरो लोगोआव माखासे गुबुन हारिनि हौवा सुबुंफोरखौबो नुफानाय जादों। नोंथांमोना बे बेलायाव मा सानो एबा मा बुंनो सानो? आसाम पुलिसआ सिखावफोरनि हेंथायै एबा आयेन बेरेखा हाबा मावग्राफोरनि हेंथायै गोबां समफोरावनो गोख्रोङै नायबिजिरनाय, गोख्रोङै हाबाफारि लाबोबाय थादों आरो आयेन बेरेखा हाबा मावग्राफोरखौबो हमनानै आयेन बादियै गोख्रोङै साजा होबोबाय थादोंब्लाबो खायसे दुथां सिखाव फालांगिरिफ्रा गोजान जानानै थाङाखै। बेबायदिनो गुवाहाटी चान्दामारि पुलिस थानानि CGPD हान्जाया बामुनि मैदान गभर्नमेन्ट जुनियर बेसिक स्कुलनि फोरमायथि जानाय सुलुंनि सायाव बिथा खालामनानै सिखाव फालांगिरिजों लोगोसे गोबां खावनाय मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों। खावनाय जाथाया जादोंमोन जेब्ला थांनाय 11 आरो 12 आगस्ट खालाराव गोबां जायगानिफ्राय खावनाय जादोंमोन सिखाव फालांगिरि दुथां सुबुंफोरा। पुलिसआ गुबै सन्देह गोनां चान्दामारिनि 2 नं हाफिज नगरनि जमिर आली, जाय 27 बोसोर बैसोनि सुबुंखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे बेनिफ्राय बोखांनो हादों 07 डिएसेम्बल सिलिं फेन, 01 सिलिं फेन, गेस स्टप बायदिफोरखौ आरो माखासे बेसादफोरखौबो लोगोआव जब्द खालामनो हाबावो। इउक्रेननि हादोरगिरि जेलेन्स्की आरो रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिननि गेजेराव थोंजों सावरायलायनायनि लाहार-फाहार सोलिगासिनो दं। बे बाथ्राखौ आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ समबाराव फोसावदोंमोन। आमेरिकानि हादोरगिरिया मोननै हादोरनि गेजेराव 4 बोसोरसो गोलाव दावहाखौ फोजोबनायनि फारसे आवगायगासिनो दं। ट्राम्पआ बेखौबो मख'दोंमोन दि गिबि आगान महरै बिथाङा बाख्नायदोंमोन इउर'पनि दैदेनगिरिफोर, नाट'नि मावख'गिरिफोर आरो इउक्रेननि हादोरगिरिजों लोगोसे व्हाइट हाउसआव मोनसे गोजौ थाखोनि सावरायनायनि उनाव ट्राम्पआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। आं मानगोनां आलासिफोरजों मोनसे मेलाव लोगो हमदोंमोन आरो बाहागो लागिरिफोरनि गेजेराव फ्रान्सनि हादोरगिरि इमानुएल मैक्रन, इटालीनि गाहाय मन्थ्रि जर्जिया मेल'नी, ब्रिटिश गाहाय मन्थ्रि कीर स्टारमार, फिनिश हादोरगिरि
आलेक्जेन्डार स्टप, जार्मान चान्सेलर फ्रेडरिक मर्स, इउर'पियान आय'गनि आफादगिरि उर्सुला von der Leyen आरो नाटो नेहाथारि मार्क रुट दंमोन आरो बे सावरायनाया इउक्रेननि थाखाय रैखाथिखौ रोखा खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होनो गोनांमोन। इउर'पनि हादोरफ्रा बे आयदायाव वाशिंटनजों गोरोबलायगोन आरो रासिया आरो इउक्रेननि थाखाय गोजोन थासारि फैगोन होनना सुलुङाव फोरमायदों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन थामहिनबा APSC आबा जौगाहां मावख'गिरिफोरनि सायख'नायनि थाखाय मोनसे आनजादाव मणिपुरनि हिंसानि बागै मोनसे दान्थे-बिदान्थे गोनां सोंलु सोफादेरनायाव जेबो गाज्रि थांखि लानायखौ नेवसिगारदों। बिथांमोना मोनसे मुंदांखा मेटि नोगोरारि समाज आफादजों फोथायजाथाव थान्दैनि अजदफोरखौ नायबिजिरनो थाखाय आनजादनि गाहाय सामलायगिरिखौ आरजाथाव सुबुं महरै सिनायथि होदों। APSC नि मासिगिरि देबराज उपाध्यायआ समबाराव खौरां एजेन्सि PTI नो बुंदोंमोन दि जों सोंथि बिलाइ सोरजिया, बेफोरो गुबुन गुबुन सेटारफोरजों थियारि खालामजायो आरो बेनि उनाव सामलायगिरिफोरजों नायबिजिरजायो। सोंलु सेटार आरो सालायगिरिफ्रा जोंनि मावख'गिरि नङा, बियो गासैबो गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालि आरो मान होजानाय फरायसालिमाफोरनिफ्राय फैनाय। बिथाङा मख'दोंमोन दि जों सोंलुफोरखौ मोननो हाया मानोना बेफोरो सामलायगिरिफोरजों रैखाथि होजानाय। बे बाथ्रायाव गोसो होनानै बुंदोंमोन दि APSC आ मोनसे गेजेरारि आफाद महरै खामानि मावो आरो बिखान्थियाव जेबो राजखान्थियारि बाहागो गैया होनना बिथाङा बुंदोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनां दि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनां दि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।